केका कंप्लीट जाबाय आंनिया नै हमारा केक तो कंप्लीट हो गया ओरैनो जानला मोनलासो जादों दासो सोलोंहांदों फिनिशिं मोजां जायाखै नालाय लोगोफोर गलायखांनानै माबा सिखा गोलावजों दानख्लाबबावबाय नै केक बानायनाया बवा बिदिसो नालाय आजा सिखा गोलावजों दानख्लाबबावलायो मामिया केक बानायनाया केकखौ रोंबायानोलाय वाव जोंना सनाया माथो केक बानायनो रोंलायगौलायो नायलाय लोगोफोर बिमा केक बानायनायखौ लालफान होलायथारदों आरोखि नै हेपि बार्थडेनि न'आवनो जानो बानायनो सोलोंदों लोगोफोर नायलांबाय थादो नायलाय बा माबा लथब लथब खालामलायबायलै जा स्टाइल नुबाय खिन्थु सोरबाफोर नोबा माथो नोंलाय अर्डार हरबा बानाय हरनो हासिगोनलै बा बेफोरखौ नांगौब्रा ओरैनालाय मोनथिया एसे नजल नांगौ नजल मोजां नांगौ आंनाव दा नजलानो गैयामोनबा बेखायनो आं नुबाय लालफाना लोगोफोर आखिनो रोंलायबावो मोजां आखि मोजाङै फिनिशिं जाथारा रोंबायानोलाय जोंनाबो न'आवनो जानो बानायदों आरोखि ना लोगोफोर दाखालै बरबुरानिफ्राय लाबोनाया माबायदि मोनजानाय गोखैनो ओइ नै मास्टार फैबाय थांद' टिउसन टाइम जाबाय ना मास्टारना आसोल मास्टारसो खोमा थिनथा जाबायबा फैबाय बरिया नुबाय नै सिखायाबो जा गोलावखा केक दानग्राया दानग्रा जायो फिनिशिं खालामग्रा जिं जिङावबो होबावलायो माथो नोंलाय नैलाय ओरैजाय ओइ नै गेब्लेनोसै जिङावबो एसे डेक'रेसन खालामनोसै आरो दासो सोलोंहांदों नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोफोर कमेन्ट्स हरदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो जोंना सिगांनि चेनेला इमेल रिकभारि खालामनो हायैनि आपल'ड खालामनो हाला लोगोफोर मनिटाइज जाखानाय चेनेलमोन ओमफ्राय नैबे दा गोदान बानायनाय चेनेलसो आरोखि ना नोंथांमोनहा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो नै बेनो केकआ जाबाय नै फाइनालि जानानै फैबाय आरोखि दा जानोसै बेखौ फ्रिजआव दसे दोननोसै थान्दा खालामनानै जासिगोन आरोखि ना लोगोफोर नङाबा केकआ जाया दे आं बेखौ बुंखानाय जाबाय केका कंप्लीट जाबाय आंनिया नै हमारा केक तो कंप्लीट हो गया ओरैनो जानला मोनलासो जादों दासो सोलोंहांदों फिनिशिं मोजां जायाखै